गोजांनाया एसे बाराना फुरानाबो जेकेट 5 बोसोरसोनि जाबायदां जेकेटआ माबायाव कार्टुन सिङाव दंमोन बेखौ नागिरनो मैया सुनानै दोनै राननायखाय गानदों। बाथ्राया ओरैबायदि जाहैगोन थांनाय जेब्ला गोजोन गोरोबथा जादोंना पिस एकर्ड जादोंमोन अब्लानि समाव जोंनिया मा साननानै बाथ्रा बुंदोंमोन नैबे मानगोनां बिटिआरनि CM प्रमद बर' सारा बेखौ बिथाङा ओरैबायदि बुंदों आरोखि हाग्रामानि सिगाङाव दङ दे 9 एप्रिल ना मा बेफोरबायदि बाथ्राया सुसाइडनि बाथ्राखौ लानानैसो मिडियानि मानसिफोरा सोंदोंमोन ओमफ्राय बावहाय हाग्रामाया रिप्लाइ होफिनदों 9 एप्रिलाव सोरनिबा लिडारनि न'आव सुसाइड जाहैगोन बेफोरबायदि बाथ्राखौ लांगोनायाव आरोखि बेफोरबायदि बाथ्रा नङा होमबा थ' बिनि उनाव आरोबाव मिडियानिफ्रा होफिनलायलायबाय प्रमद हाग्रामाया मा बुङो मा बुङा आं आबेग जाफुनाय समाव जेनेब्ला मोनसे आन्दलन सोलिफुदोंमोन बे समावथ' दे जोंबो मानिदों गोबां बाथ्रा बुंदों बिथाङा मा बुंदों मा बुङाखै आन्दलन समाव गोबां बाथ्रा बुङो खुद्रिसारनाय समावहाय जाय बुस्थुखौ मोना अब्लाना न'खरनि गथ'फ्रा बिफाफोरनाव जेरैबायदि गस्ला गांसे बिनायाव मोनाब्ला जेरैबायदि खुद्रिनाय ना बेफोरबायदि आरोखि थ' बावहाय बिथाङा बुंदों आं बेफोरबायदि सुसाइड जानायनि बाथ्राखौ आं बुङाखै आं गोसोआव गैया ओंखायनो सार प्रमदा जुदि गोसोआव गैयाब्ला आं एसेसो रिमाइन्ड बा गोसोखांफिन होनो नागिरदों माबे जायगायाव बुंनायमोन बिबोथ' बेफोर क्लिप्सफोराथ' बयनावबो थायो नालाय दा बुंखांनायनि उनाव बियो भिडिअ खालामनायनि उनावहाय मा बाथ्रा बुंनायमोन सुसाइड जुदि बिटिआर एकर्डनि दफाफ्रा आखरे जुदि पालन जायाब्लाना सुसाइड आं बैखौ बुंबाय आरोखि बे सुसाइड जागोन होननानै खिन्थु मा हिसाबाव बुंदों आंथ' बेखौ बुंदोंला थ' बेखौनो आं एसे मानगोनां प्रमद बर' सारनिसिम बेखौनोल' एसे रिमाइन्ड खालामहोनो नागिरदों बुंनानै होनो नागिरदों दामना होनो नागिरदों एसे खोनासंनानै लाबावदो भिडिअआ एसे फुराना दै फुरानाब्लाबो एसे नायलांब्ला एसे बुजिगोन ओमफ्राय प्रमद बर' सारा माला बुंनायमोन एसे मोजाङै खोनासङोब्ला मोजां जागोन आरोखि आं दिनै माखासे बाथ्राखौ बुंला सम सफैयोब्ला बुंगोन आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै प्रमद बर' নিজে কৈ লৈছে যে বিটিআৰ চুক্তিটো যদি আখৰে পালন নহয় তেতিয়াহ'লে দিছপুৰত যায় যিকোনো একজন কেবিনেট মন্ত্ৰীৰ মানে চোতালত যাই পেলাই সুইচাইড কৰিম বুলি কোৱা আছে এইটোহে মই জনাই দিছোঁ এইটো মই কোৱা কথা নাকি এইটো প্ৰমদ বড়োৰ নিজে কোৱা কথা আন্দোলনৰ সময়ত ৰাইজৰ আবেগ উথলি অহা কথা কৈছিল যদিও চৰমপন্থাৰ হুংকাৰ মনত পৰা নাই প্ৰমদ বড়োৰ ইমোশনেলি কথাবিলাক মই আন্দোলনৰ সময়ত কৈছিলোঁ কিন্তু আত্মহত্যাৰ কথা কোৱা মনত নাই মোৰ आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै